बिराद गरम ना बोथोरा गाइस मानगोनां आंनि भिउवार्स नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ आङो बे चिराङाव सिलाइ हमजानायनि फारसे सावरायगोन दिनै बावहाय बर'फोरखौ फानदायनानै दिनै मोननाय सासे ससियेल मिडियायाव होलायलायदों दा थारैनो हाथियारा बर'फोरनावल' थायो नामा बिग्रायारि आफादा बर'फोरनावल' दङ नामा बेजों लोगोसे गभर्नमेन्टआ बेफोरबायदि फिसा फिसा सालखौ मालाबाबो बानायफेराखैना आसाम गभर्नमेन्टआनो होन इन्डियान गभर्नमेन्टआनो होन मालाबाबो बेबायदि फिसा फिसा साल बानायनानै जोंखौ गाख्रेबबोफेराखैना बेनि एग्जाम्पोलखौ होनांगौना होनाङा आरो दिनै गभर्नमेन्टआ माबा मोनसेखौ गाख्रेबनो थाखाय बेफोरबायदि फिसा फिसा पुलिसखौ खालामनो हायो दा बेवहाय गभर्नमेन्टनि साल दं ना मा दं बेखौ सावरायगोन बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव मुं सुलायनायखौ गारनांगौ थार सुथुरखौ सिनायनो हानांगौ बेनि सोमोन्दैबो सावरायगोन स' हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायजों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं कमेन्ट्सआथ' मोजां हरथारो फरायनानै नलेज लाबाय बेनिनो लाम साम आं खिथानो नागिरदों BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि सारखौबो UPPLनिया सोरबा सोरबा बिराद लेंगासिनो दं बेबादि होननानै सासे कमेन्ट्स हरदों थारैनो बेसेबां सैथो बेफोरखौ हयथ' बिथाङा बबेबा ओनसोलनि राजनितिजों ओंखारग्रा जानो हागौ ओंखायनो मिथिदों जोंखौबो लेंफैदोब्रा फैसा होनानै जोंबो दलद पाब्लिक हिसाबै दं नालाय एसे लेंदो दा बेजों लोगोसे सोरबा सोरबा होनदों खौसे जानो हाया सोरबा सोरबा UPPLनि सापर्टार्स नामा आं बेखौ मिथिला ना BPFनि सापर्टार्स ओरै होनदों जे मालाबाबो जों UPPLआ हाग्रामा महिलारिजों ज' जाया बिदिबो होनदों आरो सोरबा सोरबा होनदों दा ओंखाम गोमानायखाय ओंखाम सेफैनो ज' जानो नागिरदों होननानै BPFनिखौ बुंदों आरो नैबे मोनसे जोबोद इम्परटेन्ट आं नामखौ लाथ'ला नेक्स्टआव मालाबा मोजां हरबाय थाखागोन कमेन्ट बिसोरो रायज्लायफिनजागोन नैबे मोनसे खोथाया मोजांखौनो बुंदों बियो जे ओरै होनदों गाव मिथिखागोन आंनि भिडिअखौ नायबानो जे दिनै जाबोबाय सुक्ति बेवहाय ज' जायोब्लाबो खुनु लाब गैला खार'ना मानो लाब गैला जे बियो BTRसो जाहैनोसै BTC जाला आरो BTRआव सिप थाया CEM सो थायो होननानै बुंदों बिथाङा कमेन्ट्सआव लिरदों दा अब्ला BTRखौ जोङो टटेलि खोमोरनांगोन होननानै बुंदों आरो बियो बे बेक्तिया नोंगौ आदा बा फंबाय जाय हक सार आं बुंहरबाय दिनै इलेक्सनखौ मोनसेल' एग्जाम्पोल होनो नागिरदों आं बेनि थाखाय I am giving you only one example for this confusion बियो whether it is BTR or not it does not any matter बियो BTC इलेक्सनखौ मा होनो BTR होना ना BTCसो होनो दिनैसिमबो आरो प्रमद बर' सारा दुरां कापआवबो BTC होनना होदों बिनिफ्राय नों बुजिनानै लादो सार आदा बा फंबाय नोंथाङा BTC होनदों दासिमबो लिखित महराव BTR नङा अब्लालाय फैफिननायनि चान्सआ मेरला दं नियम दं होनखादों मैया भिडिअआव दा बेजों लोगोसे इम्परटेन्ट खोथाया भिडिअखौ गुसुं खालामसै नेक्स्टआव नांगौबा सावरायफिनगोन जे दिनै बर'खौ फानदायनानै जोंखौ फानदायनानै हाथियार चिराङाव मोननायाव लेफादेरनो हागौ दा बेवहाय प्रमद बर' सार BTR गभर्नमेन्टनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना होनदों आं निउसखौ लादों जे हाथियारखौ जोंनि ओनसोलाव BTRआव मोननाया दिनैनि खोथा नङा बेयो सिगांनिफ्राय मोनबोगासिनो दं माने राजखान्थियारि इंगित होदों प्रमद सारा आरो माखासे दैदेनगिरिफ्रा आरो बे सान्थिखौ बंग खालामनो नागिरदों होननानै दिनै डाइरेक्टलि बिथांमोना बुङाखैबाबो इनडाइरेक्ट हाग्रामा महिलारिनि सासन खालामनायखौ बुंहरदों गोदोनि समाव ओरैमोन होननानै दा बेखायनो बिथांमोनानो हाथियार हमफिननो नागिरदों BTCखौ बंग खालामनो नागिरदों होननानै अब्ला बिथांमोनानो बर' जानानै रिजनेल पलिटिकेल पार्टि जानानै राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय रिजनेल पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोरखौनो बर'फोरखौनो बुङोब्ला हाथियार लादों होननानै सुलुं खोन्थाना होयोब्ला दिनै आसाम गभर्नमेन्ट बादियालाय बेखौ बुंनो बोलो मोनखागोन सोरखौबा हमनो प्रसासना सोरखौबा हमनो बोलो मोनखागोन थारैनो आंना प्रश्नआ बेसो बर'फोरनावल' हाथियार दंमोन बिग्रायारि जांख्रिथाया बर'फोरनि गेजेरावल' जादोंमोन ना आरो बेफोरबायदि जांख्रिथाय आरो डेभेलपमेन्टखौ हमथानो थाखाय गोलाव सम संग्रामावहाय
आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ पलिसि बेबायदि खालामनानै हाखर खोग्लैबोनो लाबोआखै। बिनि मेरला एग्जाम्पोल दं। बेफोरबायदि फिसा फिसा जाथाय फिसा फिसा काहानिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ मावनो हायैनि खुनु प्रश्नआनो गैया। दिनै बबेबा मोनसे हारिखौ गाख्रेबनो थाखाय डेभेलप जानायखौ गाहायाव दोनफिननो थाखाय बेबायदि फिसा फिसा पलिसिखौ बानायदोंबो जानो हागौना आसाम गभर्नमेन्टआ सिगांनिफ्राय मेरला बानायबोबाय। हाथियार हमजानाय मानायफोरखौ बोरै नोंथांमोना बबेबा मोनसे बिर'धि दलखौ इनडाइरेक्टलि इंगित खालामहरनो हाखो? सान्थियै सासन खालामदों होननानै दिनै बेबायदि लेथाय जानानै नाख्रेबजाबाय थायोब्ला जों बोरै सान्थि जालायखो? सान्थिनि अर्थ'आ बे नङाथ'। हाथियार थाथियार जोबबानो जे सान्थि जागोन बे नङाथ'। दैलिक दैनन्दिन जोंनि बर' हारिफोरनि लाइफआवहाय गुबुनारिफ्रा गुनजेत बादि टेव टेव अरदावबाय थाबा, मोनायाव उन्दुबा मुसारि खोंबाबो थाम्फैयाथ' मानसिखौ अरनानै फोथैनो हाया। बें बें खोमा खाथियाव मुसारि खाथियाव गाबबाय थानानै डिस्टार्ब खालामा होमबा? बेबादि जायो। मेन सुथ्रुआ सोर? बेखौ जों दाबो बुजिस'नो हायाखै। मेन सुथ्रुजों जों लोगो लानानै थलं थथं माबायदि जालांगासिनो दं बेखौ जों दाबो बुजिस'नो हायाखै। नोंथांमोना बेबादि हाथियार हुथियारनि लामाखौ मोजां मोना, सान्ति प्रिय। नंगौ दे, जाबाय, थिगैनो दं। नाथाय मोनसे खोथा, राजु सार, प्रमद बर' सार, बे इलेक्सनाव दिन दाहारि लैहोरखौ बुनाया बे मा बिराद सान्थि? बलेर'आव अन्थाइ खुबैनाया आदा प्रहलादनाव लैहोरमोननाव बे मा बेयो? बेयावबोथ' रावबो नुवाखैना मोनायावबा मा हाथियार लादोंमोन? लैहोरखौ बुग्रा मानि बिर'धि दल लैहोरनि, लैहोरा बिपिएफनि बिर'धि मानि इउपिपिएल, बिनि एन्सारखौ होग्रो। बेयावलाय मा मोनसे जाथाय जानायाव गुबुना गुबुनखौ मुं सुलायनानै मा मोननो? बेफोर लामा सुलुंखौनो होनो नाङा गुबुना चान्स मोननाय बायदि। ज' जादो, खौसे जादो, सासन खालामदो। राज करो राज, बोली हमेशा बकरी की दी जाती है, शेर के नहीं होनदों ना फिल्म स्टारफ्रा। जागो, उठो, अपने राइट्स के लिए लड़ो, अपने अधिकार के लिए लड़ो। आरो बेयाव जेबो मोनाबा सिख'नांगौ। अधिकार मांगने से नहीं मिलता तो इसको छीनना पड़ता है। नङा होमबा? ना मा होनो? बुजिलायदो खोथाखौ। बुजिसाराबो बिदि लेखा लिरग्राना। मा सानो फोरमायबानो जाबाय कमेन्ट्सआव। दिनै बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। गुसुं खालामनो होननाया गोलाव जालांबायसो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।